एक्ट्रिस बिथाङा दंमोन दा बिथाङा सल'फोर ना मोसायो दा बिथांनि आखायाव आं बेखौ नागारनाय जायो लाबदांनि नैबे जायगायाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो 2 months जादों नेक्स्ट इयाराव माने नेक्स्ट इयारावथ' नंला दा एबारहायनो थियाटारखौबो बेवहायनो लाबोनांसिगोन एफा बुरजा मानसि ना नायगोन ना थियाटार आयदानिखौ दाया हांसो बेदर जाहोनानै ओरैबायदि संख्रि गोबाब